खुलुमबाय आंनि Jobanivlog तुसना नोंथांमोनखौ फेन खौसोबर बावबाय सबाय माजियाव जे भगवाननाय महर लानसनोबर दामुगाय एमफाय ब्लग्सखौ फरा जोबोद सिनायनांगौ जाबाय हानाय मानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो एनिफ्राय सिगांनि ब्लग्सआवनो आं खिथाखाबायना बबाहाय दंफैयो स होम स्वीट होम सोनाफोर मेंगाया मोनदों थावबो बिमा बुरिफोरा बहाथो बारग'नो जेरावखि थाङा नङा होमबा ओंखाम संग्रानिफ्रायथ' बारग'आ ओमफ्राय नै हेरमेनखौबो लाफालायदों आरोना ओमफ्राय लाबबाय नालाय हमनानै स्राय लाबाय हाबाफारियाव जुरिनोसै एनिफ्राय नायदो प्लास्टिक गोसोमाव बोरमा मेन्दानि बेदर माने माया लायनानै दोनखाबायमोन एनिफ्राय आं दा बेखौ लागावनोसै आरोना टाइमाबो जाया नङा जाबाय 11टायानो जालायलायनोसै 11:30 बारलायलायबायसो मोनदां आरोना एनिफ्राय ओरै दालि मोनखानानै दङ एनिफ्राय ओंखाम मोनखानानै दङ माने मायानो फोमोननानै दोनखादों एबारना बेखौ आं लागावनोसै फाजोंनो नै गाइखेर लाफानाया सेरसे लाबोनाया बेखौबो एसे फुदुंनानै लाखानोसै सामब्राम थामब्राम एसे रेडि खालामनानै लागोनसै आङो आयौ लामा जा बोरमा मेन्दा फुथारबोनाय आरोना जमा बिराद जायोना दिनै मानसिफोरा मा जायो आंथ' बेखौ मोनथिला खिन्थु मोनजासिगोन आरोना जानांगौ होननानैल' मिथियो मा जायो बेखौ आंबो मोनथिया नेटावसो सार्च खालामनानै नायहैनांसिगोन र' बावबाय थायो आङो सोरबा मिथिगौबा खिथाबानो जाबाय अननानै बोरमा मेन्दाखौ मानो जानाय जायो खालि फुजा समावहाय आरोना बिजा बिनानाव सानैया दखानाव थांबाय नङाबा आंखौ ओंखाम संनो होनाय नंला फिसाजोआ माने बिसिनायाव लेंबाय आंखौ गैया फुंनि सिखारनायनिफ्राय बिसिनायाव लोगो मोनाखैना बिमाखौ आहा जाहा आं माबा रेडि खालामनानै लानोसै आरोना ओमफ्राय बेहायथ' जोंहा मिक्सार गैयासो आखाया आंना थिं थपलप बार' मसला मिक्सार होबाय आरोना आङो जेबो सिन्था गैया थौसि आखायाल' एसे हेभि जानांगौ होनबानो जेबो सिन्था गैया दसेनो गेब्लेयो क्लेबनो सब देनानै लानोसै ओमफ्राय मिक्साराव होबालाय ग्रेभिया मोजां जायो होमबाबो गैयैखौलाय आरो माथो खालामबावनो सोनाबो थौसिजोंनो लागावबाय आङो ओमफ्राय बे देनानै लानायखौ एसे मिक्स खालामनानै लानोसै ओमफ्राय एथबां टाइमथ' गैला आंनाव मालाय आधा घन्टा 1 घन्टा गाहाम मिक्स खालामनानै दोनो थेवबाबो आङो जाखिनि एसे फारसेथिं रेडि खालामनांगौ मानि बेखिनिखौ खालामनानै दोननानै आखायाव लाबाय आरोना लगायले सामब्राम गुफुर हाइजें देनाय एसे मा होनो बेखौ सामब्राम ओमफ्राय संख्रि हालदै थाव होनानै आरोना आंना बारा रोंखाया मिन्थिखायो नोंथांमोना ब्र'ब्रासो आंना लागावसो आरोना माने अब्ला माथो जाजायोलाय बेखौबा आं हारसिंनो 7 बार जोबाबो सिखारा ओमफ्राय माने रावबो बाखनायाबाबो आंनो आरोना ओमफ्राय आं बोरमा बेदरखौ जाबाय नालाय जाबाय एसे थावजों हेभि होनानै जायोहां मिन्थियां थावजों मस्लाजों पार्टिजोंसो बेहाय एसे गोथाव जायोना नङाबा आं बारा गोथाव जानाय मोना आरोना थारमाने माया गैयामोन थालिर लायनो थांदोंमोन आं लाफानोथ' हायाखिसै नालाय उसुबिदानि थाखाय ओंखायनो ओमफ्राय नै जुलाफे फवासे लाफादोंमोन बेखौ स्रेम जानानै लालायनोसैलाय मालायनि आखाइनि लाबनाय हा ओरैनो मोनजाफेरनाय जाया गावबागावनो जानो लुगैबा लायनानै जासो मोनजादों आरो दिनैहाय ओमफ्राय बेहा मस्ला मस्लि एसे मा होनो खोबहाबनानै दोननोसै आङो नैबे आलुखौ लेमगौमानि बेहा थानो मोनबाय बेनिफ्राय ओरै एसे आलुखौनो गोजा खालामनानै लानोसै कुकारावसो संगोन नालाय आङो दालि दंमोन बोखायलायबाय आरोना आङो ओमफ्राय एसे गोजा खालामनानै लानोसै दोब बेदराबो एसे थानो मोनगोन ना 10-15 मिनिट थानो मोननायानो बहानि मुजिनो मोननायानो बहानि बरिया कालार जाबाय आलुआ ओमफ्राय मा होनो थुनाय नायनायावबो एसे गुरैहाङानो जाखाबायमोन नालाय बास जाबाय सिन्था गैला ओमफ्राय बेखौ बोखांनानै बेयावनो एसे पासफुरन सेलायनानै लागावनोसै आरो माथोबावना एसे सेरनो मोजां मोनो ओरैनोथ' सेरानो आं बेफोर बुस्थुखौ ओमफ्राय नैफोरखौ एवनोसै मिक्स खालामनाय थाबाथ' मोजां जागौमोन जायो दाबो बेबो गोथाव संनो नाजागोन आङो मा नांगौ आरोना सामब्रामा एसे जारौ मारौ जानाय लोगो बेदरखौबो ज्राव माने कुकाराव हरनाय लोगोनि माथो एसे बुरजा नुलायबाय आरोना बेदरनि कालारखौ बिराद मोजां मोनदों दे आङो जारौनो ना बोरमा मेन्दा कालारा बिदि जाखायोमोनथाय आं एसे बावबाय आरोना बुस्थुखौ आं दाख्लै जानायाथ' बोरमा मेन्दा नङामोन बेनिफ्राय नायदो फिसाजोआबो बाथाब सरखारा आं बिसिनि थाखायनो भइस होनांगासिनो दङ सोनाफोर राजायाबो फारसेथिं एकदम खेंख्लें खालामगासिनो आरो बेलाय माथो फ्रोम समायबायानो कुकाराव हरनानै एसे बुनुबायथ' आरो माबा ओरैनो नायनायावसो बोरैबा नुदोंमोन बेनिफ्राय नैबे पटलखौबो एवगोन आङो बे मोनबाथाय थारमाने दिनै कालिमानि गोदान मुरथि थिखागोन नालाय मामोनहा माने हरावनो फुजा हैखागोन जाहैदों स' मिरामिस जानानै हैगोननो आरोना ओंखायनो बेदरखौ जाथ'ला ओमफ्राय आं होनबायबोमोन होनबालाय मोनायाव खनसेनो संनोसै नामा आं ओरैनो मेडिमिक्स खालामनानै दोनसै होननानै गावनो होनबाय नाङा नोंसोर जाखादो बारा बासियाबा मोजां नङा आं दा मोनायाव जागोन होननानै थिगासे ओंखायनो संबाय आङो टाइमा जाबायबाबो गाव दे होनबाथाय आरो आलु फाजाफोर एवनानै जासिगौमोन आरोना नङाबा पटलफोरखौनो एसे बुरजा एवनानै जासिगौमोन दा
बासिया बेदर संखानायाथ' गोथावसो जायो नालाय दा मोनायाव जाथोंसै आराम हायनानै दोननोसै संला संलि संनानै लाग्रोसै बिराद सुन्दर जाबाय नै बेदरनि कालाराबो जि मोजांखामोन आरोना जारौरौनो आलुखौबो हरनोसै र' ज' जाय ज' एवनानै आलुजोंहाय एसे एवहाबबावनोसै फ्रोम सुन्दर जाखाबाय नै न' टेनसन ओरैनो गब गबसो जानो लुगैबाय दे ओमफ्राय आङो दै हरनोसै सुनाफोर दालि दंखायो ग्रेभि खालामनानै जागोन दे मोजाङै मानो बायो बे बिबैनि मबाइलखौ नायनोल' हमथाहैदो एसे आबै नारसोनांगौ ना दुखुनि खोथा आंबो हामो हामा दांदेरनो बोरैबा मोनलायलांबाय आरोना थालिर गोथार मोनसे साथि बाथि लागायनो थाखाय गायनायखौहाय गुगागा जालायलांबाय बे जोंनाव एखमबा थाइजौ सिजोनाव थाइजौ फानफैग्रा दादाखौ लेंहरदोंमोनबो ओमफ्राय मालाय माबा जुलाइ फिसैयावनो थांबायनो आरोना सोरजोंबा ओमफ्राय फैयाखिसै नङाबा बेनो गायनानै फैगौमोन ओरैनोबाबो गुगागा बिदिनो जाखायो जोंना एखमबा सोरखौबा मोनबा ज' जाय ज' लेंनानै गायफालाबायबाय ओमफ्राय एखमबा बिदिनो मानसि लेंनानै गायहोनाय जायो आरोना गोजानाव सोलायनांगौबो जायो नालाय दा ओंखायनो माइया थेलेबलेब सासे गथ'खौ लेंहैनो थांबावनायावहाय थेलेबलेब लांफाखानोसै होननानै गावनो लाबोखाबाय आरोना गुगा गायबायबो थालिर बिफाङाबो खम अजन जायो बेफोरखौ जों गोदोनो मिन्थिखागौ आरोना गोदो सिख्लायावनो आदाजों आंजों रोगाख्राखामोन हमथाबाबो खथ' गेगा गेगि जालायलायनायमोन हनै दानि गथ'फ्रा माबा बमा गावनोल' दिवालि सानो आरोना बेफोरखौ बुजियानो ओंखायनो एसे रायनानै बुजायनानै होदों आं खम जारला रास्ता टेबाव दासो फैदों गायग्रा गथ'आ आरोना ओमफ्राय गायनानै बिदिनो मेथाइ जानो लाङो आरोना होखाबाय जोंहा फंसेयानो जायो बेनो बिमा खालिखौ बरायनो जोंना बेनो जायो आरोना खनब्रै सिटि मारनानै सिरि बेहा ओमफ्राय ओरैहाय पटलखौबो एवखाबाय आङो लुकखौ देखायनो होननानै आं एरथ'लायाखै आरोना सनाफोरनै बोखारदोंल' आङो मोखांखौ आयौ बिराद सुन्दर जाखाबाय गोदौ होनोबो दोरखार गैला थेवबो एसे गोदौ होगोन आङो मिट मस्ला हरनो थाखाय ओमफ्राय जेबाबो सिखार खालाम मिन्थिखाबाय आं जि गोथाव नुखाबाय आरोना टेस्ट खालामाखै आरो एथ' मस्ला मस्लि होनानै मा गोथाव जायासै बेलाय एसे गोदौ होनोसै र' मिट मस्ला होनानै बिखुनजो बेदर बायनाय बिहामजो संनाय आरो मा नांबावगौ हाबाब हाबाब बिनि सायाव अम बिमा खालिनि दिन फुरा मजा आरोना जाफुंसारनाय नुथारबायहाय बोरै मोनखानोसै एसेबाव र' साखिनायनोसै आं सनाफोरखौ नायबा बहाला नोंसोरनोबो देखायबा बहाला आङो नै ओरैबादि आरोना हारियम गोथाव जाबा हामसिगौ एकदम नुनायावथ' गोथाव नुखाबाय र' एसे नायनि आरोना सोनाफोर नांदों माने बानलु संख्रै मस्ला थाव गासिबो पारफेक्ट आरोना खनसेनो आरो नांला बेनि आबैया लिर लिर होनबाय मालाय नै तुम्हार होइसे बाव तुम्हार होइसे अ एला करबि दे बे साथि लागायनो थाखाय औवाखौनो दानहोबाय आरोना फैबायानो जखन ओमफ्राय दाननानै नालेंखर थाइसेबो दानना होलांदों गथ'आ ओमफ्राय 50 थाखा हरदोंनो आरोना माइया ओमफ्राय इथिंबो गायबायनो बयहाबो मबाइलाबो डेन्जार नालाय जुम खालामबाबो नुहुरलाया देखायनो हाया आरोना आङो गोजाननिखौहाय मिथु गायबाय नै आं गायबाय मालाय नै होथार ना माव थांलाय नायलाय आयंजों खामानियाथ' बिराद दङमोन खुन्दुं सानाय साथि बाथि सुस्रांनाय मोखां सुस्रांनाय ओमफ्राय माइया हारसिं थोबाय आरोना दिवालियावहाय अमा आदार हैखानोसै आं अमा आदार हैनोसैहाय सना अमा आदार हैनोसै नोंबो थांफागोन मासिनुलि जाथारबाय आं फिसायाबो फोसाबनो मोनथ'वाखै र' अफ्रि गोदि दङनो आरोना नै बेखौनो हैनोसै आङो सानथाम ना सानब्रै जाबायनो मावनायानो ओमफ्राय नै थास'बो गैया दा बोथोरानो एकदम गेब्ले गेथे मोजां नङाना ओंखायनो थास'बो हादेरनानै लायनो हायाखै बेखौनो थिनानै दोननांगौ मालायबा माला मावनाय जाबावो लगायना हैनोसै सोनाफोर एसे दैबो होदेरनोसै जै ह बोरो बबेथिं दङ गेन्द्रि माथो जायगायाव गैयालाय ना बबेथिंबासो खादों बेथिंसो गाबनाय खोनाबाय आङो गेन्द्रि आदसा जायगाया बेसो ओमफ्राय नों बोरै फैफाबावगोन माव बेखौ लानानै बारनांगौ जाहैबाय आङो बे बुरलुंबुथुर दैमाखौ नानि नों बेयाव थाथ'दे मा आं अमा आदार हैनानै फैनो दे ओखि दे थाथ'दे बेयाव गाखोनानै फै थाथ'दे मा दे थाथ' आं अमा आदार हैनानै फै ओरै हाब्रु दङ ना नानिया दा हाब्रुआव जाल्दाव गोलैबा दे होननानै मानिदों दा नामायो ना मायो इयावनो थायो माथो दे होननानै मानिनाया हाब्रु दं थाथ' र' नै आं हैनानै फैनो आं फैगोन ना मा
फोल्ला फोथा फैलायबाय सानबाय खोमा आंखौ अमाया गेन्द्रि दे दे थाब थाब साबखां थिननाया नोंखौ दाख्लै आङो दाबो बिदिनो दङ नोङो जादो नो बेहाथ' नै लुकुर पुकुरनो जादो जादो साकाव साकाव है मा आलदा आलदा जालायदों ना आलदा आलदा जायो जाखो बा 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 सानसुफोराव एसे लाव लाव होबाबो जेबो नङाहाय एसे गरम दंबावो ना जा फैना फैना दे मा माथो मानसिया लरायलांबायसो बैयावसो दोनदोंमोन फैना सना हाब्रु दं फैना फैना र' आं फैनोसै मा र' मा जागोन जोंजों र' गेन्द्रि र' नै दुरुङा आं दुरुं फाननायखौ एसेबो नायनो हाया आरो ना अमानिखौहाय गोदो उन्दैयाव बिदिनो हाया हाया खेवबायबायनानै खम फानफ्रब जादों आङो औवा सिङाव गाबगांलायनाय बिमा गैयियावहाय क्लास 5 ना मानिल' खोथामोन राजामोन बायदि समाव जाजोबदो नो जादो जादो आलदा गैया बेयावनो जा बारा आदार गैया सानसुफ्राव जायो बिदियानो दा मोनायाव गोगोम होनोसै र' आदार होबाय मा गैला नै थ'दो थेवबो लासै लासै साम' बायदि नामायबोदों आरो ना बियो थ' ड्रेनखौनो अमायानो उरग्लिजोब्बाय नै गैला थ' खिथ' नैहाय जोंना गयफोर गायबाबो रानसाव रुनसावखायनो माबा खेरेफा खेरेफि जायो आरो ना नै जि थैस्रांजोब्बाय गयानो ओरै थुदो लेवार बाजासिगोन आं फिसाया एकदम रानसाव रुसाव जायो आरो ना ओरैबायदि अबस्था गायजोब्बाय गायहोनाया बिबैया दाखालिनो थ' फैदो बारिफोरानो हा खोनानै सांग्रां हा गोसोम लाबनां खोबासो जासिगोनदां जोंना खेरेफा खेरेफि जायो आरो आं क'क्राझारफ्रावसो सोरनिबा गयफोरखौ जि थुमफ्रा थुमफ्रा मोजां मोजां नुयो जा लब जालायलायो आङो ओमफ्राय जोंनिया एकदम खायथें खायथें जानो नागिरो हैनै थ' गैया जोंनाबो गयफ्रा बेफोरनो दासो नै गायहां होदों थ' माथ' दुगैनो होनायखाय नायलाय एकदम एखेबारे लुस्रनानै लांखाथारसै आं मानसिया मासुलि जाजोब्बाय आरो ना दै गुसु सार सना आयै आयै ओमफ्राय ओरै मालाय माइया खुन्दुं आरि सानानै रेडि खालामगासिनो दंखायो ये देखो मामा रेडि जाबाय जोंनाबो दोनानै लाखाजोब्बाय आइया दायो सिनायगोन मा मालायनिखौ नायनो नेगासिनो खिथाफ्रांबायना आंबो ओमफ्राय सोरनाफोर ब्लाउसखौबो माथो गोलाव खालामबावनो बेफोरनोसैमोन आंना ओमफ्राय न'आव फैनानै बिदि लुला खिनाय हासुनाय देखाय नाजाबाथ' जानाय नङा बिराद शेयार खालामनो लुगैयो नालाय ओंखायनो शेयार खालामनाय जायो आरो ना थ' दा दोनथ'नोसै आङो टाइमाबो जाया नङा जाबाय 2था जालायनोसै आरो ना बे संनाय खिनि गालाय गुजाय फिसा फिसा मा मावखो मा माखो पात्ता गैला बेखिनियावनो ओमफ्राय जायफोरा आंनि बे ब्लग्सखौनो फुरायै नायलांबाय बुजादोंमोन आङो गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय थेंक इउ स' माच